खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन जोबोद गुदुं दुंखावनायनि थाखाय फरायसाफोरनि रैखाथिखौ नोजोर होनानै फरायसालिनि समायखौ फुंबिलिनिफ्रायनो खालामनो थाखाय आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया बिथोन होनायनि उनावनो गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे शिक्षुडेल ओनसोल बिटिआरआवबो फरायसालिनि समायखौ सोलायनो थाखाय बिटिसिनि डाइरेक्टर अफ एडुकेशन मावख'निफ्राय मोनसे फोसावलाय फोसावदों। फोसावनायनि बायदिब्ला एलपि स्कुलनिया फुंनि 7:30 रिंगानिफ्राय 11 रिंगासिम जागोन। इउपिनिया 7:30 रिंगानिफ्राय जागायजेननानै सानजौफु 11:30 रिंगासिम। हायार सेकेन्डारि आरो हाइ स्कुलनिया फुंबिलि 7:30 रिंगानिफ्राय सानजौफु 12 रिंगासिम जागोन। बिटिआरनि सिङाव थानाय सोरखारि प्रभिन्सियेलाइज्ड सोरखारि नङै एलिमेन्टारि सेकेन्डारि आरो हायार सेकेन्डारि गासैबो फरायसालिफोरावनो फरायसालि गेवनायनि बे समायखौ फालिनो थाखाय बिथोन होदों बिटिसिनि डाइरेक्टर अफ एडुकेशन मावख'निफ्राय आरो बे फरायसालि गेवनायनि गोदान समया 27 मे अदेबानि गाबोननिफ्राय जागायजेनगोन। बिटिसिनि अनगायैबो बङाइगाव जिल्लानि सिङाव थानाय गासैबो सोरखारि आरो सोरखारि नङै फरायसालिफोरनि थाखायबो फरायसालि गेवनायनि गोदान समायखौ फोसावबाय बङाइगावनि डिस्ट्रिक्ट कमिशनार मावख'निफ्राय। बङाइगाव जिल्लायाव लवार प्राइमारि स्कुला फुंनि 7 रिंगानिफ्राय 10 रिंगासिम जागोन। मिडिल इंलिश स्कुल बा आपार प्राइमारि स्कुलनिया फुंनि 7 रिंगानिफ्राय सानजौफु 11 रिंगासिम जागोन। हाई स्कुल आरो हायार सेकेन्डारि स्कुलनिया फुंनि 7 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम जागोन। कामरुप मेट्र' जिल्लानिया एलपि स्कुलनिया फुंनि 7:30 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम जागोन। एमइ स्कुलनिया फुंबिलि 7:30 रिंगानिफ्राय सानजौफु 12:30 रिंगासिम जागोन। एचएस आरो एचएसएस स्कुलनिया फुंबिलि 7:30 रिंगानिफ्राय सानजौफु 1 रिंगासिम जागोन। 27 मेनिफ्रायनो जागायजेनगोन बे गोदान शेड्युला। 9026462565 खेबसे बुंबावनि 9026462565 बे नाम्बारखौ नोंथांमोनहा गाव गावनि मबाइलाव सेभ खालामनानै ला। बे नाम्बारनि बिगोमाया जोंनि बर' हारिखौ दागो फोनांग्रा सुबुं। जों सानो जोंनि बर' हारियाव थगायनानै जाग्रा सिखाव दाखायत खालामनानै जाग्रा सुबुङा गैया बा दङब्लाबो जोबोद खम। बेबायदि थगायनानै जाग्रानि मादावनो सासे बे दुथां सुबुङा। सुबुंनि सावगारिखौ नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन। फोरमायथिनो गोनांदि थांनाय बावैसो सान सिगां रिमिना ब्रह्म मुंनि सासे फरायसाया बेरामाव गोग्लैनायनि थाखाय रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ मोननो हास्थायनानै गावनि फेसबुकआव भिडिअ एंगारदोंमोन जाय जोबोद गोसारदोंमोन आरो रायजो राजाफ्राबो मदद होनो थाखाय ओंखारबोदोंमोन। जाय समाव रायजो राजाफ्रा थाइसे थाइनै मदद होनो थाखाय ओंखारबोदों बे समाव बेरामि सुबुंनिफ्राय रां जानोसो खायदा खालामदों बे दुथां सुबुङा। रां बुथुमदों होननानै बुंहरो आरो रां हैनो नागिरदों होननानै बुंहरो। नाथाय गारि भारा नांगौ आखाइ खरस नांगौ बायदि होनानै उल्थायै रां बिहरो। थिग बेबायदिनो रिमिना ब्रह्मनावबो रां बिहरदोंमोन नाथाय रिमिना ब्रह्मआ आन्दाज मोननानै रां हराखैमोन होननानै फोरमायथिदों। नाथाय दुथांनि जेयाव नांदों गुबुन सासे बेरामि अबं बसुमतारी मुंनि सासे बेरामिया दुथांनि जेयाव नांनो गोनां जादों। बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला दुथाङा गावखौ UPPLनि आफादगिरिनि सिनायथि होनानै रां हैनो थाखाय खोथा बुंहरदोंमोन। गासै 1 लाखनि गोबां रां हैनो खोथा बुंहरदोंमोन आरो रां हैनायनि सिगां गिबियाव 5,000 रां बिग्रोदोंमोन। बेखौ हरखांनायनि उनाव आरोबाव 2,000, 3,000 गासै 10,000 रां लांदोंमोन दुथाङा। बेनि उनाव मबाइलखौ सुइच अफ खालामनानै लादों होननानै फोरमायथिदों। जाय दुथां सुबुङा थगायनानै रां बिहरदोंमोन आरो रांखौ हरनो थाखाय बेंक एकाउन्ट हरदोंमोन बे बेंक एकाउन्टखौ चेक खालामनायाव मोननाय बायदिब्ला मुङा बिलिफां बर' थङा क'क्राझार जिल्ला कुसुगाव ओनसोलनि होननानैबो फोरमायथिदों आरो बे रां थगायनाय जाथायखौ लानानै कुमरिकाटा आउटपस्टआव एफआइआर होनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों अबं बसुमतारीया। मैया 25 मेयाव लकसभा बिसायख'थिनि 6थि खोलोबनि भट होनाय जादोंमोन। नाथाय बिसायख'थिखौ लानानै गुबुन गुबुन सानफोराव दावराव दावसि मानसि बुथारनाय बायदि हिंसायारि जाथाय जानाय बायदि मैयानि सानावबो गोबां हिंसायारि जाथाय जादों सोनाब बंग'आव। भटनि साननैसो सिगांसो बिजेपिनि मावथिखौ बुथारनाय जाथाय जादोंमोन। बेनि उनाव फिन टिएमसिनि मावथिखौ बुथारनाय जाथाय जादों सोनाब बंग'आव। बेनि अनगायैबो बिजेपिनि बिजाथिखौ होसोदों आरो अन्थाइ खुबैदों। सोनाब बंग'नि जरग्राम बियाबनि गारबेटा ओनसोलाव जादों बिजेपिनि बिजाथिखौ होसोनाय जाथाया। फोरमायथिनाय बायदिब्ला मोनसे भट मिरुआव रायजो राजाफोरा भट होनो हायाखैमोन। बेखौ खौरां मोननानै बिजेपिनि बिजाथि
प्रनद टुडुआ थांदोंमोन। बेयावनो रायजो राजाफ्रा गारिखौ गाग्लोबनायजों लोगोसे प्रनद टुडु आरो बिथांनि सिकिउरिटि गार्डखौबो होसो होसो अन्थाइ खुबैदों, जायजों बिथांमोनहा खर' जोखोम जानो गोनां जादों आरो बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बिजेपिनिफ्राय। नाथाय टिएमसिनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला बिजेपिनि बिजाथिनि सिकिउरिटि गार्डआ फैनानै सासे आइजोनि सायाव गाग्लोबफैग्रोदोंमोन। बेनि उनावनो दुंहाव थासारि जादों। घाटाल बियाबावबो टिएमसि आरो बिजेपिनि मददगिरिफोरनि गेजेराव दावराव दावसि जादों। बिजेपिनि बिजाथि हिरेन चेटार्जीआ फोरमायथिनाय बायदिब्ला बिजेपिनि पलिं एजेन्टखौ हाबनो होआखैमोन। बेनि उनावनो दावराव दावसिया जादों। रिपर्टनि बायदिब्ला सानजा मिदनापुर जिल्लानि सिङाव थानाय महिसादल ओनसोलाव भट होनायनि सिगां टिएमसिनि मावथि शेख मइबुलखौ बुथारदोंमोन। बे बुथारनाय जाथायखौ लानानैनो टिएमसिनि मददगिरि आरो मावथिफोरा रागा जोंनानै दंमोन, जायनि जाहोनाव भट मिरुफोराव बिजेपिनि बिजाथिफोरखौ होसो होसो होखारहरफिननाय जाथाय जादों, अन्थाइ खुबैनाय जाथाय जादों आरो टिएमसि आरो बिजेपिनि मावथि मददगिरिफोरनि गेजेराव बुलाय बुसि बायदि जाथायफोरा जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों। मोनसे गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। गेमिं जनाव अर खामनायजों 27 सुबुंनि जिउ खहा, जेराव 12 उन्दै गथ'साफोरमोन। जाथाय जानायनि उनाव गेमिं जननि बिगोमा आरो मेनेजारखौ एरेस्ट खालामबाय। गुजरातनि राजकटआव थानाय टिआरपि गेमिं जनाव जानो मोन्दों बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया। रिपर्टनि बायदिब्ला जायनाखि गुदुं दुंखावनायनि थाखाय दा फरायसालिफोरा गरम बन्द होदों, बेनिखायनो गोबां गथ'साफोरा बे टिआरपि गेमिं जनाव गेलेगासिनो दंमोन। बेयावनो हरखाबै अर जोंदों, जायनि जाहोनाव उन्दै गेदेर गोबां सुबुंफोरानो गेमिं जनाव नांथानानै थानो गोनां जादों। अर खोमोरग्रा बिफाना जाथायथिलियाव नुजाथि फैदोंब्लाबो अरखौ खोमोरनो थाखाय 2 घन्टा समय लादों, जायनि जाहोनाव माखासे सुबुंफोरखौ गाज्रि थासारियाव खामजानाय हालोदाव रैखा खालामनो हानाय जादोंमोनब्लाबो देहा फाहामसालियाव जोबथा हां लाहैदों आरो थैनायनि सुबुं अनजिमाया बांनानै 27 जादों, जायनि मादाव 12 उन्दै गथ'साफोर। गेमिं जनाव अर खोमोरनायनि राहा गैयैनि थाखायनो अरा गिख्रंथाव महर लादों, जायजों बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों। जाथायखौ लानानै प्राइम मिनिस्टार बिथाङाबो दुखु मोननाय फोरमायथिदों आरो गुजरातनि चिफ मिनिस्टार भुपेन्द्र पाटेल बिथाङाबो जिउ गोमानाय न'खरनो 4 लाख रां आरो जोखोम जानायफोरनो 50,000 राङै होनो थाखाय फोसावदों। हादरनि दाब दाब जायगायाव दासान्दि दुंखावनाय खालि दुंखावनायजों थांनाय 1 मार्चनिफ्राय दासिम 6,000नि गोबाङा हिट स्ट्रक जादों, अदेबानि दुंखावनायनि थाखाय गोब्राब थासारियाव गोग्लैनो गोनां जादों। बे 6,344नि मादाव 60 सुबुङानो जिउ खहा जाबाय। नेशनेल सेन्टार फर डिजिज कन्ट्रलनि रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 1 मार्चनिफ्राय दासिम 6,344 सुबुङा हिट स्ट्रक जादों, अदेबानि दुंखावनायनि थाखाय गोब्राब थासारि जानो गोनां जादों, जायजों ब्रेन, लिभार आरो किडनिया मोजाङै खामानि होआ। डक्टरफोरनि बायदिब्ला हिट स्ट्रक जानायनि थाखाय उदैयाव जेंना जानाय आरो हां लानायाव जेंना जानायनि थाखाय देहा फाहामसालिफोराव फैनाया 30% बांदों। बेनिखायनो गुदुं दुंखावनायखौ नोजोर होनानै हिट स्ट्रकखौ फाहामथाय होनो थाखाय गासैबो देहा फाहामसालिफोराव जाहाथे थाग थियारि जानानै थायो, बेनि थाखायबो सांग्रांथि होदों। आइएमडिनि रिपर्टनि बायदिब्ला पान्जाब, हारियाना, इउपि, बिहार, दिल्ली, राजस्थान बायदि रायजोफ्राव दुंखावनाया आरोबाव बांबावनो हागौ। ओजोंहाय जोबोद गुदुं दुंखावनायनि गेजेरावनो रायजोनि माखासे जायगाफोराव मैया एसे सुग्लायनाय फैदों। गुवाहाटीजों लोगोसे दुधनৈ आरो माखासे जायगाफ्राव मैयानि सानाव अखा हानायखौ नुनो मोननाय जादों, जायखौ लानानै जोबोद गोजोननाय फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। रिमाल साइक्ल'न, जाय बे अफ बेंगलाव सोमजिनाय गिदिंनाय बार, बे बाराबो दिनै आरो गाबोन रायजोनि माखासे जायगाफ्राव अखाजों लोगोसे बार आरो मोफ्लामनाय लाबोनो हागौनि सांग्रांथि होदों बोथोर बिगियाना। रिमाल साइक्ल'नआ त्रिपुरा, खोला मणिपुर, उरिष्या, मिज'राम आरो सा-सानजा भारतनि माखासे रायजोफोरजों लोगोसे आसामावबो दिनै आरो गाबोननि सानाव अखा, बारहुंखा आरो मोफ्लामनाय लाबोनो हागौ। मोनसे जोबोद गेदेर हा गिसिगानाय जाथाय, जायजों फ्राय 1,180 न'फोरानो थेर-बेथेर बायफ्लेजोबनो गोनां जादों आरो 300निबो गोबां सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों। पापुआ निउ गिनिया एनगा प्रभिन्सआव जादों बे गेदेर हा गिसिगानाय जाथाया। रिपर्टनि बायदिब्ला मोनसे जोबोद गुवार जायगायाव हा गिसिगानाय जाथाय जादों, जेराव खमैबो 4,000सो सुबुंफोर थायोमोन आरो 1,000निबो गोबां न'फोर दंमोन। नाथाय गिख्रंथावै हा गिसिगानाय जाथाय जानायजों 1,182 न'फोरानो थेर-बेथेर बायफ्लेजोबदों आरो 300नि गोबां सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों।
हा गिसिगानाय जाथाय जानायनि उनाव गामिनि महर मुस्रियानो गासैबो सोलायजोबदों। न' बांनि जेबो सिन नुनो मोननाय जायाखै, खालि गेदेर गेदेर अन्थाइफोरखौल' नुनो मोननाय जादों होननानै फोरमायथिदों। हाजो ओनसोल जानायनि थाखाय हाजोआ सिंजों गिसिगादों, जायजों बे गिथावना जाथाया जानो मोनदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला हा गिसिगानाय जाथाया दासिमबो जागासिनो दं, बेनिखायनो खाथि खाला ओनसोलफोरावबो हा गिसिगानाय जाथाय जाबावनो हागौनि सांग्रांथि होदों, जायनि थाखाय सुबुंफोरखौ रैखाथि खालामनायनि हाबायाबो जागासिनो दं। बोथोरा जोबोद गुदुं जाबोनो हमबाय नङासै? जुदि नोंथाङाबो बे गुदुंनिफ्राय गावखौ रैखा खालामनोब्ला नोंथांनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव रादाब लानानै फैदों मणिपुरनि मानास हन्डा श'रुमा। जायखिजाया स्कुटि आरो बाइक बायोब्लानो नोंथाङा मोननो हागोन 5,990 रांनि एयार कुलार। बेनि अनगायैबो मोननो हागोन बेसेन नाङालासे गंनै हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल। नोंथांनाव जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटि दङब्ला नोंथाङा बेखौबो सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन। बेयावबो नोंथाङा 5,990 रांनि एयार कुलार, गंनै हेलमेट आरो 5 लिटार पेट्रलखौ मोनफानो हागोन। नोंथाङा थाबैनो बे खाबुखौ गावनि खालामनानै लादो, मानोना अफारा बारा गोबाव समसिम थानाय नङा। बे मे दानसिमल' थागोन अफारा। मोजाङै मिथिबावनोब्ला 7060601255 नङाब्ला 9101272776 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।